फार्स्ट माबा गायो पानिलाव गायो बेखौ सारा रायजोआनो मिथियो हरिसिंगा ओनसोलानो मिथियो आरो देग्लाय लोगोसे आङो थाइबें खेथि खालामदों थाइबेंआ माबायदि जागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन गय खेथि खालामनायाथ' आजि थांनाय 2016आवनो गायनायमोन गोबाव नाङोथ' दा हिसाबै बोसोरथाम जाबाय बे थायनाया फैयै देग्लाय एसे बारा थायदों अमाया दायो 16ता दङ मा जाथोनि अमा दं अमायाथ' हेमसियार आरो माखासे बुरजायैनो दंमोन माखासे फानबाय बावैसो सिगाङाव बांद्राय लाखिनायाबो गोब्राब आदार बायनाय जाहोनाय आरो बेंनायाव एसे खस्थ' जायो बे हिसाबै खमायनानै आं दा 16ता दिन दंमोन आं सिगाङाव एनडिमिआव दङमोन बहुत बोसोर मावबाय आं बबे हान्जानिमोन नोंथाङा आङो माबा गबिन्द ग्रुपनि मथा मथि 16 बोसोरसो मावबाय आफादाव थांनानै बेसेबांसो बा दानाव बेसेबांसो बायदि इनकाम जादों होननानै सानो मथा मथि बोसोरसेयाव आंनि हमदांनायाव 5 लाखनि एसे गोजौ जायो इनकामा दा बिटिआर सुक्ति जाबाय बिनिफ्रायथ' मथा मथि जों फ्रि जाबाय गोसोबासा जिखुनु खामानिखौ मावनो हाबाय न'आव थानानै दा बे हिसाबै थांना थानायावथ' माबा मोनसे लामा लानांगोन राहा लानांगोन माबा मोनसे मावना जानांगोन थिग बेखौ साननानै नैबे प्लानखौ लादों आरो मानसियाथ' बयबो सानो फार्स्ट नाजानाय थानांगोन माबा मोनसे मावनो सानदोंबा आं बेखौ मानो हाया आं हाथारगोन आं मावथारगोन बे बुस्थुखौ सिगां साननांगोन खुलुमबाय बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे हरिसिंगा सुङाफारा गामियाव आरो बे हरिसिंगा सुङाफारा गामियावनो दिनैनि दिनाव सासे जाखांफु जि फैबाय थानाय जि आबादारिफोरनि थाखाय थुलुंगाखां सासे आबादारि बेयाव दङ आंजों लोगोआव आरो आं बिजोंनि सेरावनो दिनै नुजाफैदों आरो बिथांनि जिथु आबाद मावनायनि जि आयदा बे आयदाफारिनि सायावनो आङो गोबां बाथ्रा मिथिनो होननानै दिनैनि सानाव दंफैयो थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पारसन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथाया जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरिसिंगा सुङाफारा गामिनि जि चन्द्र दैमारिनि बे अमा फार्म आरो बेजों लोगोसे साखाथियाव गोबां आबाद दङ बिथाङा जिथु गय आबादनिफ्राय लानानै गोबां जिथु बेयाव मैगं थाइगंनिबो बिथाङा आबाद मावनानै दिनैनि सानाव न'खर सालायगासिनो दङ आरो आं बिथांजोंनो थोंजोङै बिथांनि जिथु फार्म बे फार्मावनो आं दिनैनि सानाव दंफैयो आरो बिथांजोंनो मोनफ्रोमबो आयदानि सायाव आङो दिनै सावरायनो होननानै दंफैयो जिथु बिथाङा गोलाव सम जि हारि जौगानायनि सार्थआव बिथाङा गोबां खामानि मावबोदों आरो बिथांजोंनो आङो नैबे जिथु बिथाङा माब्लानिफ्राय बेबादि आबाद मावनायाव नांथाबबोखो आरो बिथाङा माब्लानिफ्राय बेबादि आबादखौ मावजेननो लादोंमोन बेफोरनि बागै आङो मिथिनो थाखाय आङो बिथांजों नाजागोन आरो बिथांखौ दिनैनि सानाव उदालगुरि जिल्ला नाङै मिथिंनि बाथ्रायानो फैया आरो बिथांजोंनो आङो दिनै बेयाव मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों आसा नोंथांखौ गिबियाव जोंनि जि बड'सा चेनेल बेयाव बरायनाय जाबाय नोंथांनि आबुं सिनायथिखौ आंनि मुङा जाबाय चन्द्र दैमारि ओरैनो नाम हिसाबै मिथियो मानसिफोरा आलु होनना मिथियो आलु जिथु जों नुनो मोन्दों नोंथाङा गोबां अमानि आबाद मावनायजों लोगोसे गोबां गय बेबायदिनो बिफां गायनायजों लोगोसे गोबां मैगं थाइगंनिबो आबाद मावो बेसेबां समनिफ्राय जागायदों आङो ओरैनो आदि बोसोर सिगाङाव एसे एनै मावबोखायोमोन जेब्ला एसे सोलिनाय मानायाव गावखौनो माने सुंसुवा मोननायखाय आङो थांनाय बोसोराव नैबे अमा फार्मखौ बानायनाय जादों दा बे बेलायाव अमाजों लोगोसे आं गयबो बागान एसे फिसा दङ आरो माखासे मैगं थाइगंबो गायो दाउ लादों आरो दा बिदिनि दाउ बेखौबो लानो मायदां दा बेसेबां साक्सेस जायो बेखौ आं बुंनो हास'आ दायो अब्लाबो नाजानाया आंहा दङ अमाया दिनैनि दिनाव माबैसे दङ नोंथांनि फार्माव आरो बेजों लोगोसे गय आबादा नोंथांनिया बेसे बुरजा आरो बेजों लोगोसे जोंनि मिथिनायाव नोंथाङा मैगंबो गायो होननानै बुंदों मा मैगं दिनैसिम नोंनि आंनियाव आं फार्स्ट माबा गायो पानिलाव गायो बेखौ सारा रायजोआनो मिथियो हरिसिंगा ओनसोलानो मिथियो आरो देग्लाय लोगोसे आङो थाइबें खेथि खालामदों थाइबेंआ माबायदि जागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन थायथ'वाखै थायगोन नुगोनबो मानसिफोरा आरो प्लास गय खेथि खालामनायाथ' आजि थांनाय
2016आवनो गायनायमोन आं गोबाव नाङोथ' दा हिसाबै बोसोरथाम जाबाय बे थायनाया फैयै फैयै देग्लाय एसे बारा थायदों देग्लाय मथा मथि 12 कुइन्टेल मोनदों देग्लायथ' गयनि दामा गोबां दावखोदोंमोन औ आङो बारा मोनाखै 4000 फाननाय जादों दा अमाया माबेसे दं नोंथांनि अमाया दायो 16ता दङ मा जाथोनि अमा दं अमायाथ' हेमसियार आरो माखासे बुरजायैनो दंमोन माखासे फानबाय बावैसो सिगाङाव बांद्राय लाखिनायाबो गोब्राब आदार बायनाय जाहोनाय आरो बेंनायाव एसे खस्थ' जायो बे हिसाबै खमायनानै आं दा 16ता दोनदों दा अमा फाननायनि बेलायाव मा बुंगोन अमा बेला फाननायावथ' आं लकेलावराय फानो आरो बाहेरायाव फैयो सोंफैयो लाङो बिदि दाम दर जायनो मिलायनाय मोनो बेनो हरो आं सार नोंथांनि मोन्दांथियाव नोङो नैबे अमा आबाद आरो बेजों लोगोसे गोबां आबाद मावनानै बोसोरफायाव बेसेबांसो बा दानाव बेसेबांसो बायदि इनकाम जादों होननानै सानो मथा मथि बोसोरसेयाव आंनि हमदांनायाव 5 लाखनि एसे गोजौ जायो इनकामा गयजों लाबजों आरो आरो बेजोंल' जाया बाखि फिसा बिला गुबुन खामानिबो मावनानै सोलिनो गोनां जायो सार न'खराव सोर दं नोंथांनि आंहा न'खरावथ' हिन्जाव दङ गथ'फोर 7 दङ आरो बिहामजो दङ सासे आरो फिसौजो दङ बेनि सायावनो सोनारजोबो आबादनि सायावनो गुथाय आंनो माने न'खरखौ बेङो बर्थमान सिगाङाव बेबायदि जे माहारियारि आफादफोरजों नोंथाङा सोमोन्दोफोर दङमोन नामा दंनायालाय दङमोन आं सिगाङाव NDB आव दङमोन बहुत बोसोर मावबाय आं बबे हान्जानिमोन नोंथाङा आङो माबा गबिन्द ग्रुपनि मथा मथि 16 बोसोरसो मावबाय आफादाव थांनानै नाथाय दिनै नोंथाङा दि बेबायदि मोनसे आफादनिफ्राय जेब्ला बिटिआर गोरोबथा जाबाय 2020 मायथाइयाव दा नोंथाङा बिनिफ्राय न'आव थाफैनानै दिनै बेबायदि आबाद जुदि आं सोलिनांगौ होननानै मा थांखि लानानै सानखांनाय जादों आं साननाया जाहैबाय जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय बिनिफ्रायथ' मथा मथि जों फ्रि जाबाय गोसोबासा जिखुनु खामानिखौ मावनो हाबाय न'आव थानानै दा बे हिसाबै थांना थानायावथ' माबा मोनसे लामा लानांगोन राहा लानांगोन माबा मोनसे मावना जानांगोन थिग बेखौ साननानै नैबे प्लानखौ लादों आरो लानायालाय सिगाङाव लादोंमोन हायाखैमोन थाखा फैसानि आंखाल थाखा फैसाबो गैया दाबो गैया जोंहा बिदिनो मथा मथि सोलियो आरो जोङो दा थांनाय बोसोराव बानाय माने क्लियार खालामनो हाबाय हानानै बिदिनो अमाखौ सुरु खालामजेनबाय सा रांखावरिनि बेलायाव थाखा फैसानि बेलायाव गोबां मालाबा समाव जेंना फैयो बेफोरखौ सुस्रांनो थाखाय माबायदि राहा लायो नोंथाङा राहाया बे गावनि सायावसो राहाया रावबो नोंनो फैसा होआ बहाबा बिबाबो मोना मथा मथि नोंनो साननानै नोंनो आरजिनांगोन नोंनो सोरजिनांगोन मा खालामबा बबेयाव आं फैसा मोनगोन बेफार बानियावथ' प्राय जाला दानिया फारसेथिं थिखाफोर लाबोथ' जोंथ' आरो एसेबां मोननो हाया दा हिसाबै बिहेखे जोंहा माबायानो आरो कर्मआनो कर्म गैयाबा माने थांना थानायाव बहुत मुस्किल आरो थांना थानायाव सोलिनाया बहुत गोब्राब जागोन बेखायनो मानसि माहारिनो कर्म नांगौ मावनांगौ साननांगौ गोबाङानो बेबायदि नोंथां बायदि आबाद मावनो होननानै सानो दिनैनि सानाव नाथाय बिथांमोना माखासे नांगौबादि सुबिदा आरो नांगौबादि रांखावरिनि बेलायाव बिथांमोना मावनो हाया बै बिथांमोननिसिम नोंथाङा मा मेसेज होगोन दिनैनि सानाव थारमाने मानसियाथ' बयबो सानो फार्स्ट नाजानाय थानांगोन माबा मोनसे मावनो सानदोंबा आं बेखौ मानो हाया आं हाथारगोन आं मावथारगोन बे बुस्थुखौ सिगां साननांगोन बेनि उनाव फैसानि राहाया ओरैनो मथा मथि दिहुनबानो मोनो मानसिनावथ' गोबां मानसिनावथ' माबा मोनसे थाखायो साननो हनाय गोहोआ आरो फारसेथिं जिखुनु फिथाइ सामथाइ बा अमा बा दाउ बा बोरमा बा मोसौ बेबायदि थायो माबा मोनसेखौ फाननानैबाबो माबा मोनसेखौ खहा खालामनानैबाबो माबा मोनसे लानो सानदोंब्ला बेखौ नाजानांगोन आरो अब्लानो हायो नों जुदि आरो थांना थानायाव आरो जेबोखौनो साननाय गैयाबा जेबोखौनो मावाबा नोंनि साननाया मालाबाबो जाफुङा नोंथाङा नैबेबायदि आबाद मावनायाव सोरनिफ्रायबा थुलुंगा मोनदोंना माबायदि हेल्प मोनदों नामा आंथ' सरकारफोरनिफ्राय आं मोनाखै आरो बे बुस्थुखौ उन्दैनिफ्रायनो एसे कर्म मावबोखानायथ' जोंनि आइ आफायाबो जेबो गैखायानो हिसाबै गावबा गाव सोलिनायाव एसे सिन्था खालामनानै सोलिनो गोनां जायो बेखायनो सानखांनानै बे बुस्थुखौ खालामनो गोनां जादों उफाय गैया आं बे बुस्थुखौ मावाब्ला थांना थानायाव आं बोरै थांना थानो सोरबाफोर नोंथांनियाव बेबायदि आबादनि बेलायाव
सोलोंथाइ लानो गोसोब्ला नोंथाङा बिसोरखौ हायो किसुमानखौ हायो मदद होनो हागोन फ्राय एरियायावबो मोनसे समाव आंबो गय गायनायावबो बहुत फोरोंबाय गायदोंबो जादोंबो फिथाइबो मोनदों जेब्ला आं गायदों आरो मोनसे समाव आं फुलि बनायोमोन गय फुलि न'आव थाबोला माबा मोनसेथ' माबा मोनसे मावनांगोन इसांथ' बांद्रायथ' जों गिदिर साननो सिन्था खालामनो हाया फिसा बिलाखौनो जों सिन्था खालामनानै गय फुलिबो मोनसे समाव खालामो गय फुलिनि इनकामा माबायदि जायो गय फुलिनि इनकामाथ' मथा मथि 50-50 जायो 50-50 जायो खिन्थु खस्थ' दं नों सानफ्रामबो दै होनांगोन नायनांगोन हासार होनांगोन बे बेलायाव आं नुनायाव मोजां आरो बे खामानियाथ' जिखुनु खामानिया मोजां बानो नाङा आरो फारसेथिं कर्म नांगोन आरो मावनांगोन हय नंगौ बिथाङानो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरसिंगा सुङाफारा गामिनि बिथां चन्द्र दैमारि आरो बिथांखौ नैबे उदालगुरि जिल्ला नाङै आलु होननानै दिनैनि सानाव मिथियो जाहैदों थारैनो बिथाङा नैबे आलु बिथांनि जे मुं बे लाखोमानाय मुं आरो बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिथु गावनि एसेल' रांजों जि नाजानायनि गेजेरजों दिनै बे थाखोसिमहालागै सफैनो हादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिना होदों थारैनो बुंनांगोन दिनै बिथांनि फार्माव जि 20-30निख्रुइबो बारा जि अमा दङ बे अमा फार्म आरो बेजों लोगोसे 5 बिगानिबो जि गोबां जि गय आबाद बिथाङा मावदों आरो बेजों लोगोसे जि मैगं थाइगंनि जि आबाद बिथाङा दिनैनि सानाव मावदों बेखौ जों नुदों आरो नोंथांमोनाबो जिथु जोंनि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोना बे समाव नुनो मोनगासिनो दङ आरो बिथाङा जिथु दिनैनि सानाव जोंनि गेजेराव खोब रोखायै बुंथिनानै होदों सुबुंनियाव बानाय जिथु आखु बि थानो नाङा आरो जि नाजानाय बे नाजानाया जेब्लायबो थानो नांगोन होननानै बिथाङा दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव आबुङै फोरमायनानै होदों नैबे समाव आङो केमेरा पार्सनजों लोगोसे नैबे जि सुङाफारा गामिनि जि आलु दैमारिनि जि अमा फार्म बे अमा फार्मनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बरग'यारि